खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय माने फार्स्ट टाइम आङो ब्लग भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे ब्लग भिडिअ लानानै फैनायनि जाहोनानो जादों माने जोंहा आब'आ मोनसे कभार डान्स मोसानो नागिरदों आरोना बे डान्स मोसानायखौ आं नोंथांमोननो देखायनो होननानै माने मा खालामगोन मा मागोन मोननानै बरिं मोननानै दिनै आब'नि मोसानायखौनो देखायनो होननानै सानदों आरो बे जायगानि मुङानो जादों फामे रेस्टुरेन्ट आगोलावहायनो बुंखादोंमोन जोंहा आब'नि चेनेलावहाय माने फामे रेस्टुरेन्टखौ देखायनो मोनाखै उनाव देखायगोन होननानै दिनै नोंथांमोना बे फामे रेस्टुरेन्टखौ माबोरै नायलांबाय थादों आरोना लोगोफोर आं दा नोंथांमोननि गेजेराव देखायलांगासिनो दायो एक्ट्रेसखौ आङो देखायनोसै नै बिथां आंनि आब' जायो आरोना नै बिसोरखौ आङो लोगो मोनबाय एसे रेस्ट लादों आरोना जोंना मोसानायावनो मबाइला सुइच अफ जाबाय आरोना नै बेनो जोंना एक्ट्रेसआ सोरबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आरोना नै बे जोंना केमेरामेना मा नाममोन थुदु बिदिब्ला जोङो माने जायगाखौ बोरैहाय जों देखायलांबाय थानोसै आरोना नैबेनो जाबाय फार्स्ट गेट आरो नै बहुत मानसि फैदों दिनै आरोना नै बैथिंजायबो बहुत मानसि दं नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर थांदो नोंसोरो सिगां जादो मानसिफोरा बहुत माने दंफैयो जरा जरा आरोना नै जासुलिफोरा लोगोफोर जोंनि फामे रेस्टुरेन्टखौ नायनोबा मालाबा फै जोंनि फामे रेस्टुरेन्ट बायदि दासान्दि बर्तमान खाथि खालायाव नुथ'वाखै बेथिं राइन' दङ होननाय खोनादों ट्रिअस होननाय खोनादों जों थांफेराखै आयौ दाख्लै थांदों माथो ने दाख्लै थांदों थांनानै थाङाखै होननानै बुंदों आं थाङाखै लोगोफोरा थांदों आं थाङाखै माने इसोर आंखौ थांदों नायलांबाय थादो लोगोफोर सोरबाफोर शुटिं लाफैनो गोसोबा बेयाव लाफैनो हागोन आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ बियो पानिरि होननाय जायगायाव नै जायगाफोरा आरो बहुत दङ भिउसा आं नोंथांनो देखायलांबाय थागोन नै बिथां आब'मोननि जायगायावनो दंफैयो आरोना नै बिथिंहाय बेनो जाबाय जोंनि खनसे दैसा लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आरो बेथिं थाङोब्ला करामल बागानखौ मोनहैगोन आरोना लोगोफोर तेसां बागान करामल बागान औ ओरैजाय सिदा थांबा लोगोफोर जोङो दायो माने बेखौ जानोसै आरोना दायो शुटिंनि एसे रेस्ट लाबाय जोंना मबाइलाबो सुइच अफ जाबाय नालाय जों दा बेखौनो जानानै लानोसै माथो खालामनो आरोना बहुत मोजां आरोना बेफोर जायगाफोरा सोरबाफोर फैनो गोसोबा फैखादो माने फैयालासिनो थाखानाङा दा जोङो बेयाव जानो होननानै हाबदोंमोन जायगायाव जों माने रेस्टुरेन्टआव आरोना जानोनो थांनायाव जों जानोनो जायगाखौनो मोनासै जोङो दा माहा जनानै जागोन लोगोफोर नै जनोबो जायगाखौनो मोनासै जों दा बहा जागोन बहा मागोन मोनदों
मानसिफोरा ज'नो होनबा बुजिनाय नङाबो जानो हानाय आरोना जिरायनाय जोंनिया सानजारि नालाय ओंखायनो सानजारि बायदि थांबाय माने माथोफोरा सिदा सादा आरोना लोगोफोर जोंनिया बैयाव हाबहैनोसै नामा बिथिं हाबजागोन दा औ हाबजागोन होमबा जों बिथिंनो हाबनोसै आरोना जानो थाखाय ओमफ्राय बहा जिरायगोन जोङो बैयावहाय उनाव चान्स मोनोबा जालायनोसै आरोना बेलासि टाइमाव बैयावहाय मानसिफोरा खालि जाबाला नै जायगाफोरखौ देखायना होदोब्रा आब' जोंना माबायदि जायगाफोरखौ एसा मोजां आरोना बहुद मोजां नोंसोरथ' फैदोंबा थांनोसो बाखागोन नै इथिंबो देखायहरदो एसे लोगोफोर आंहा नै थान्दा लोंनोसै लोगोफोर आङो नै जोंहा आब'नि मोसानायखौ माबायदि एसे देखायनानै होबाय आरोना माबायदि नुदों जोंहा आब'नि मोसानायखौ अननानै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जोंथ' बारा प्रेक्टिसबो गैया मोसानायनि सादा सिदा मोसाना होदों आरोना होमबाबो आं गासैखौबो सोजोबना होनाय जानाय नंला ओरैबादि समायना बे जायगाया माने नायबाय थाथावना बादिखा आरो बे जायगायाव नोंथांमोना माने बेरायफैनो मोन्दोंबाथाय न'आवनो थांनो बाखागोन आरो बिराद समायनाथार थान्दा लोंहै दे थान्दा औ थान्दा बेयावनो दंमोन दा थान्दाखौहाय लोंनोसै दे खुलिना होदोब्रा आब' ओमफ्राय आं ब्लुटुथखौ बन्द' खालामनो अन जानानै दङ दायो सुब्लादोबा अफ जाना होना लोगो चार्ज होनो मोनाखैलै माने एकदम बख'ना दोनबाय थायो चार्ज होबाबो थाया अफ खालामथ'बायलै आं दायो जोङो जागासिनो लोंगासिनो ओमफ्राय जों भिडिअखौ दिनै बारा गोलाव खालामला नामा ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव जों बेबायदिनो माने गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजानोसै आरोना दिनैथ' आं फार्स्ट टाइम नैबे टिडि प्रडाक्सनाव ब्लग भिडिअ लानानै फैबाय आरो नोंथांमोना नैबे आब'नि मोसानायखौ नायनो लुगैदोंबोला निर्जना दैमारि सार्च खालामना नायबानो जाबाय आरोना नुगोन नोंथांमोना सानफ्रोमबो अनबाय थागोन सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो आरोना नोंथांमोननि अननायावनो आंबो माने जौगानो हानाय बायदि माने भिडिअफोर लाबोबाय थानो हागोन गोदान लोगोफोर सापर्ट खालामगोन दे बिदिब्ला जों भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बाय बाय टाटा आब' बिस्कुट बाय बाय